बिसिबा गोबावनि उनाव दिनै खनसे नुजाफैबावबाय दिनै निउ इयार सेलिब्रेशननि जोंनि बिसानि प्रग्राम लादों बेयाव दा बेयाव जों जयै गासिबो बयबो आर्टिस्टफोर नुजाफैनो हादों प्रग्रामखौ सेलिब्रेशन खालामनो थाखाय बेनोसै आरो गोदान बोसोरनि बयनिसिमबो बेनो बयबो जाहाथे गोदान बोसोरा बयनिबो थाखाय मोजां जाथों बयनिबो माने जिबनाव सुख शान्ति समृद्धि लाबोनो हाथों माने दुखुआ बे दिनैनि बे लास्ट बिदायानो दुखु सुखु गासिबो बिदाया जाजोबसिगोन आरो गोदान बोसोरनि थाखाय बयबो मोजाङै मोजां माने बर' सावथुन मुलुगाव आङो 1999 दा ओंखारगोन मोनसे माने शुटिं जागासिनो जोबाखै बर'नि थै होनायाव बेयाव नुनो मोनगोन आरो एसे रल दङ मा सावथुन बर' सावथुन मुंनि सावथुननि मुङा बर'नि थै दाथ' खोनानो मोन्दों दा सिनेमा हला जासिगोन जायगा जायगा गासिबो डिस्ट्रिक्टआव मोनसे ओंखारसिगोन बेफोरो जाफुङोबाथ' जों आर्टिस्टफोरनि थाखाय बिराद सुबिदा गासिबो जाय बिथांगिरिमोना जेनेबा जाय प्रडिउसार जाय डाइरेक्टर गासिबो थांना थानायनि राहाखौ मोनगोन आरो बेखौ आं आसा खालामबाय